मोनसे जारिमिनारि जुथुमा आं दिनै साननै जाबाय मैया सानसे थांबाय 9 दिनै 10 आरो 10 जानुवारिनि एबा नैथि साननि जेनेखि सेथि नैथि थामथि हाबाफारि जोंहा फिरफिला बिरहोनाय लोगोसे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो लोगोसे रुंसारिफोरनो बिबार बावनाय बे जालांबाय जोबोद मोजाङै जालांगासिनो दङ आरो दसे उनाव जोंहा बिजाब बेखेवनाय जागोन बानजाय आफादनि बेनि अनगायैबो बर' थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन बान्थाखौ जों राननाय जागोन आरो बे हाबाफारियावनो जोंनि मानिजाथाव प्रफेसर इन्दिरा मेडाम बिथाङा बहाय बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे जोंहा सनल कसारी साहित्य सभा मिसिं साहित्य सभा आरो लोगोसे असम साहित्य सभानि बिथांमोना बाहागो लागोन आरो एसे आगोलाव खबर मोन्दों जोंहा बिश्वजित दैमारी सार बिथाङाबो सौफैगोन बहाय दा बेबायदिनो जोंनि हाबाफारिया जोबोद मोजाङै जाबाय थादों जोबोद जारिमिनारि मोनसे हाबाफारि नोंथांमोननि बयनिबो मददआ जोंनि थाखाय जोबोद थुलुंगाखांथाव आरो दिनैनि दिनाव जों नुदों जे बर' थुनलाइ आफादनि जि मावनो गोनां खामानि बे मावनो गोनां खामानिया मालाबाबो जोबनानै थाङा आरो जोंबो थाबथाना थायाखै बेखायनो जोंनि हारिखौ दानायाव जोंनि इयुन जोलैखौ दानायाव बर' थुनलाइ आफादा जा रोखोमनि बिफाव लानांगौ बेखौ जों लालांबाय थागोन जोंहा दिनैहाय जोबथा थान्दै मेल जागोन मोनाबिलियाव बे थान्दै मेलनि गेजेरजों जोङो गोदान बर' थुनलाइ आफादनि मावफुं आफादखौ दानानै लागोन गोजाम मावफुं आफादनि टार्मसा इतिमध्य जोब्बायानो होनना बुंजायो बोसोरथाम नालाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि संबिजिरा बेखौ नायनानै गोदान मोनसे आफादबो दानाय जागोन आरो गाबोन जाबाय जोंहा गेवलां मेल गाबोननि गेवलां मेलाव आसामनि मानिजाथाव गिबि मन्थ्रि बिथाङा बाहागो लानायनि खोथा आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि मानिजाथाव गाहाय मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङा गेवलां मेलखौ बेखेवनानै होगोन आरो बे हाबाफारियावनो जोंनि दिल्लीनिफ्राय जोंहा प्रफेसर रमेश भरद्वाज बिथाङा सौफैगोन दिल्ली इउनिभारसिटिनि प्रफेसर नीलाक्षी बिथाङा सौफैगोन आरो बिनि अनगायैबो जोंहा गोबां जोंनि बर' थुनलाइ आफादनि गागि बिथांमोना बहाय बाहागो लागोन जोंनि बर' थुनलाइ आफादनि सासे जोंहा बारग' लेङाइ आफादगिरि बारग' गाहाय नेहाथारि मुस्रि कमलाकान्त मोसाहारि बिथाङा बहाय थांखि जानाय बुंथिगिरि हिसाबै बिबुंथि लाखिगोन बेबायदिनो गोबां हाबाफारि जोंहा दङ आरो बे हाबाफारिफ्रा आं नुनायाव जोबोद मोजाङै जालांगोन जोंहा मैयाबो जोङो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मटिभेसनेल मोनसे प्रग्राम दंमोन बे प्रग्रामाबो ओरैबायदि मोजां जालांदों जोंहा हायद्राबादनिफ्राय साइन्टिस्ट फैदों प्रफेसर फैदों आरो लोगोसे जोंनि लकेलनिफ्रायबो जोंहा IAS अफिसारफोर जायफोर रिटायार जानाय ACS अफिसार रिटायार जानाय बिथांमोनखौ जों मोन्दों मावबाय थानाय बिथांमोनखौ मोन्दों बिथांमोननि गेजेरजों जोंनि हारिनि इयुन जोलैनो जोंनि हारिया जाहाथे जोङो जौगाबाय थानो हायो खुनु पयथे जोङो थाबथाया जोंनि जि मोनसे खामानि मावनाया जेरावबो जाहाथे बियो हल्ड जाया बेखौ जों नोजोर होनानै बर' थुनलाइ आफादा खामानि मावदों जोङो दिनै बर' थुनलाइ आफाद हिसाबै बुंनो थाङोब्ला जोंखौ गुबुना बुंनो नागिरो जे बर' थुनलाइ आफादा मानो थुनलाइनि बाहेराव थानानै खामानि मावदों मानो खोथा बुंदों नाथाय जों दिनै बुंगोन जे बर' हारिनि गेजेराव गिबिसिन माहारियारि बाद लाबोदों बर' थुनलाइ आफादा बेखायनो बर' थुनलाइ आफादा जिखि बिथिङावनो खामानि मावनो हानाय बुंनो हानायनि मोन्थाया दङ बे बाथ्राखौ आं दिनै नोंथांमोननि प्रेस मिडियानि गेजेरजों स्पष्ट भाबै बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलानि सिङाव थानानै बे बाथ्राखौ आं दिनै बुंदों आरो जोंनि खामानि मावनाया खुनु दिन थाबथाया सोरबा बुंब्लाबो जोंनि खामानिया थाबथाया सोरबा सिगिब्लाबो जोंनि खामानिया थाबथाया सोरबाया जोंखौ होबथाब्लाबो जोंखौ होबथानो हानाय नङा स्पष्ट खोथा